Hello friends, good morning. Asa khalam nongthamona boybo mojang dong. Da finally nongthamon takai मोननै update ben जाबाय BTC Gr.III Gr.IV question दाननाय system आरो माबादि दानथावना आरो फैथावना ben जाबाय Viva testaव and बेनिफ्राय 486 vacancies Adarsha Vidhyalaya. So finally मोनसे official notification da finally दिननिफ्राय लिंकआ active जासिगोन आरो नोंथांमोनाहाय online apply खालामना लानो हासिगोन बेनो जाबाय vacanciesआ जोबोर बुरजा दङ। दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन official notification नायगोन and बेनिफ्राय BTR नि exam जानो गोनां Gr.III Gr.IV आव मोननैसो question दाननो गोनां एबा दानथावना जों बेखौ एनालाइज खालामगोन and नोंथांमोना बेनिफ्राय questionखौ बानायनानै लानो हागोन and बेनिफ्राय जों official website आव फैबाय बेनो जाबाय Directorate of Technical Education बेयावनो स' नोंथांमोननि DT नि आन्दारावनो आदर्श विद्यालय स्कुलनि अनलाइन एप्लाइआ दिनैनिफ्राय जासिगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना खालामनो हासिगोन आरो आंबो नोंथांमोननो आपडेट लाबोगोन दा बेयावनो फैगोन आरो जेब्ला फैयो आं नोंथांमोननो आपडेट लाबोगोन एन्ड बेयाव पस्टआ मा दंमारो 486 आव जों बेखौ दानिया नायनोसै फैदो स' बे जाबाय अफिसियेल नटिफिकेशन DT नि आन्दारावनो जागोन बे पस्टआ पोस्ट ग्रेजुवेट टिचार दङ 143 भेकेन्सिस ग्रेजुवेट टिचार दङ 195 एसिस्टेन्ट टिचार दङ 115 एन्ड कम्पिउटार टिउटर दङ 24 and laboratory assistant दङ 9 दङ ओके दा सेलारिया एनुअल हिसाबै होदों मानोना 11 months नोंथांमोना बेयाव साख्रि मोनगोन आरो बे कन्ट्रेक्चुअल साख्रि ओके स' बे बारबाय थाखायो नोंथांमोननि साख्रिया जास्ट नोंथांमोना इन्टारभिउ पास खालामनानै हाबबानो जाबाय आरो बेयाव नोंथांमोना जेराव मडेल स्कुल एबा कलेज दं नोंथांमोना पोस्टिं जागोन स' बेखायनो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ स' नोंथांमोना दिनैनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन आरो क्राइटेरिया डिटेल्सआ दिनै गासैबो अफिसियेल नटिफिकेशन बेयावनो रिलिज जागोन DT नि आन्दाराव स' बेखायनो नोंथांमोना बयबो रेडि जादो एन्ड नोंथांमोननि एक्टिभ जानाय लोगो लोगो आं आपडेटखौ लाना फैगोन स' बेनिफ्राय जों दानिया नायनोसै फैदो BTC Gr.III Gr.IV आव माबादि सोंथावना कुइसन मोननैसे दानथावना गोदान आपडेट फैदों स' नोंथांमोना बेखौ जाहाथे नायना लायो आरो लोगो लोगो सोङोब्ला एन्सारखौ नोंथांमोना जाहाथे होनो हायो So बेनो जाबाय अफिसियेल नटिफिकेशन 100 days 150 टारगेट्स तो बेयाव 100 days आव 150 टारगेट्स बे डेभेलपमेन्ट प्रग्रामखौ माब्ला लन्च खालामदों होनना कुइसन सोंनो हागौ ओके स' नोंथांमोना बेखौ जाहाथे मोजां नायो भाइभा टेस्टनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट BTC जबनि थाखाय दा इन'ग्रेसन जासिगोन एबा जाबाय दिनैनिफ्राय बेनो जाबाय 2 मेआव स' बेनि एन्सारा जायोबा 2 मे जागोन माब्ला खालामदों होनोब्ला 2 मेआव आरो बबेयाव खालामदों होनोब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्ट बेनो जाबाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स थ' नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो जेब्ला कुइसन सोङो अके 2 मे दिनै खालामबाय आरो बेयाव 150 टारगेट्स 37 डिपार्टमेन्ट्स 3 मिशन्स एन्ड 2 कर्परेशन्स दङ ओके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो मानोना कुइसन दाननायनि पुरा चान्सेस दङ नोंथांमोननि Gr.III लेभेलाव आरो लोगोसे नोंथांमोननि भाइभा टेस्टआव सोंनायनि चान्सेसा दङ जे 100 days 150 टारगेट्स माब्ला बे प्रग्रामखौ लन्च खालामदों होनोब्ला बे जाबाय एन्सारा 2 मेआव स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नट्स खालामना लायो बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला जाहाथे बेस्ट जागोन नोंथांमोननि कुइसन दानना लानायावहाय बेयाव 150 टारगेट्स दङ 100 days आव स' गोबां खामानि मावनाय बेबादि माखासे प्रग्राम लादों स' बेखौ सोङोब्ला लन्च खालामनाय डेटखौ सोङोबा 2 मे आरो बबेयाव होनोबा क'क्राझार डिस्ट्रिक्ट बड'फा कालचारेल कमप्लेक्स स' बेनोमोन दिनैनि माखासे आपडेट आं आसा खालाम नोंथांमोना बुजिबाय एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव जुदि आपडेट फैयोबा आं नोंथांमोना आपडेट लाना फैगोन आरो बे एग्जामा थाबनो जानायनि चान्सेस दङ लास्ट उइक मेआव नङाबा जुनाव जानायनि चान्सआ दङ